हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि क्रिस्टमा नार्जारि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायबाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम जालांगोन होननानै लोगोफोरा आंनि भिडिअखौ जायफोरा गोदानै नुदों अन्नानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट खालामनांगौ दै भिडिअखौ नायबाथाय एसेब्लाबो कमेन्ट मोनब्ला जेनेबा गोसोआव थुलुंगाखां होनाय बायदि मोनो जेनेबा गोसोखौ गोजोननाय मोनो कमेन्ट खालामबाथाय जायफोरा नायो अन्नानै कमेन्ट खालामनांगौ लोगोफोर आंथ' आरो नायबाथाय बयनिखौबो कमेन्ट खालाम फुल नायखायो आरोना आङो भिडिअफोरखौ नायबाथाय ओरैनो ससे नायनानै माबा खालामखाया आरो आङो कमेन्ट खालामखाया रावनिखौबो नङाबाथ' बुजियाना खायफा बिदिनो ससे नायनानैनो कमेन्ट खालामो लोगोफोरनि आङो फिथाखौ सावनो थाखाय दै होनानै सिफ्लेगासिनो संख्रिनिसो सावगोन जोंहा संख्रिनि दै एसे बावनोसै जायाखै दैया लोगोफोर आङो दायो फिथाखौहायो माबाखांबाय बानायनानै लाखांबाय बेखौहायो गोरानखौहायो मोजां जादों एसेल' सावगोन फिथाया नांनो हायो दै एसे बारा जादों बेनिखायनो आथा जादों नै आथा दै माबा एसे होबावनांगोन गोरान एसे होबासो मोजां जागोन बियो नै बारा मोजां जायाखै आथा ना आङो दायो गोरान एसे होफिननोसै मोजां जायाखै गोरान एसे नांबावगोन आं गोरान एसे लायबावनो र' गोरान दायो आङो गोरानखौ होनानै सिफ्लेगासिनो ओमफ्रायो एसे दैया नांबावगौ जादों बेनिखायनो दैखौ एसे होबावनोसै आङो जाबाय लोगोफोर आङो दायो दाबि खालामबाय गावनि फसंदखौ नै दायो लोगोफोर आङो नै फिथाखौहाय दायो गल खालामजोबखांबाय दाब्लेनो नै लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौ दायो आरामसे सावनानै आङो गल खालामग्रोना लाजोबगोन मानो होनोबा एसेल' नालाय बियो बेनिखायनो आं खालामग्रोना लाजोबग्रोखायो आरो दुङाखैथाय नायग्रोनोसै आङो बारा दुङाखै थावा एसे दुंहांबाय उखुन्दै नै दायो होबाय आङो नै थावा बारा दुङाबाबो होबायहाय आं माबा लोगोफोरनो आङो दायो फिथाखौ सावखांबाय जानोसै ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा अखा हानायनि खोमसि नालाय बोथोराबो खामानि मावजाया नालाय बेनिखायनो फिथा मैयाहाय देना लादोंमोन मेसिनावहाय आइया ओमफ्राय बेखौनो जानो लाल साहा संख्रिनिजों लोंनो नागिरदों नै लोगोफोर
लुगैदों नामा सोरबा नैयाव आरो आजाया आरो लांथं दंनो नै नोंनाव हरगोन इयो आरो मा जादों नोंलाय ओमफ्राय फिसालाया मा जादोंबा मेथाइ जादों खोमा बियो ओरैनो ना बाबा नों मा जादों नोङो इसोर नै ओमफ्राय जोंहा दायो फिसालाया मा जागासिनो नै मा जादों नोङो सोना जि लेथेर फेथेर जाजोबना दङ जायगायाबा बेरे फुंजानि आदब दं खोब गैला होनलाय सोना गैला आयु गैला नै लोंनोसै दायो जोंहा नै बाबा आंबो जाबाय नै आयु नै माबा फेरखं रज'लायनाय गोथाव मिमियाबो जानो फैबाय नोंबो जानो फैबाय मावजियाबो जानो फैदों दायो सालांसैना फिसा जाबाय नै नांथारदों नामाब्रा नै हि होनना देखायलाय लोलाय लोगोफोरनो हि होनना देखायलाय हि मा जादों नोङो आयु हाबाब बम ओंखाम जाखांबाबो लोंबाय साखौ आरोबाव ओंखाम जाखांबा बेहाबो जाफैगासिनो नोङो मा होनोलाय जानो लुगैदोंबा गैया नोंना मेथाइ जाखांबाय नोङो मेथाइ जाखांनानैबो लुगैबाय थायो आरो नोङो मा बुंजाजोब्बाय नोंना सिथाबबायना खाथियाव नांजोब्बाय मालाय ओमफ्रायो माखौ जानो नागिरखो माखौ जानो नागिरखो प्लेटखौनो होख्लायथारसिगोन नामा लांथं बोराय लांथं दंना आयु नायलाय आयु होगासिनो नालाय गावनो दै आयु